Haha, ayo जाथावना ल'खालै आयौ आयो सयथि गोथाव नांखाबाय आगैमोन रावबो लुबैनाङा दे कि मजा बे हेलौ गाइस माबोरै दं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ लाबोयैया दा दिनैनिफ्राय कन्टिनिउ खालामनो नागिरदों स' नोंथांमोना नायलांबाय थादो सापर्ट खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोसे लाइक खालामना होदो शेयार खालामनानै होदो दिनैनि भिडिअआ माने दाउथु बेदर संनायनि जागोन आरोना दाउथु बेदर संनो नागिरदों दहाय सानाव मोननाय मानैमोन स' बेखौनो एवनो नागिरदों नायलांबाय थादो नै गाइस नायदो बेदर guys लागावनोसै दे थाव होदो थाव लगायबाय होदो बानलु होबाय बानलु खाथियाव लाबा दुगानिफ्राय नुदों आजा नुखादों स्राव होबाय चाइनिसनिबा दुगा संसिगोन आरो दायो बेनोसै dose montasi arena siung dundre boleh wow Jira Ani dega ayo sयथि गोथाव नांखाबाय आगैमोन रावबो लुबैनाङा दे आयो जाथावना दंखायोलै हाय हाय haha ayo जाथावना ल'खालै आयौ Gaza gerudung munbai deh munbai deh udah kangre mix style sih adai moonbai arena जानोसै मोनबाय जानोसै कि मजा बे
गाजा गोथाव गाजालै गाजा जाखादों so guys बिराद गोथावमोन बेदरा थेंक इउ फर वाचिं गोदान भिडिअ थाबै लोगो मोनगोन थेंक इउ बाय